मान आरो महिमाजों बुंफबनाय सोरगोनि गोथां अनसला इसोर आफा प्रभु जिसु हालेलुया नोंखौ हामबाय आरो हामबाय होदों दिनैनि बे 29 थारिख बे सान गोथार सानावहाय बेबायदिनो फुंबिलिनिफ्राय बे हालामसिम नोङो आफा नोंनि अननाय आरो बोर आशीर्बादखौ लाबोनानैहाय जोंनि गेजेरावहाय लाबोनानै नोंखौ हेफाजाब बोर होनानै बे समसिम लाबोबाय आफा नोंखौ हामबाय होदों दिनैनि गोथार सानाव बे नखरनिफ्राय जोंनि मारुस नार्जारि जोंनि बिहामजो बिथां बेबायदिनो दिनैनि गोथार जुलिनि खाजामा होनाय सानफोरखौ दिनै हाबानि बहसाव नोङो थामसिम बे समखौ जोङो लाबोनायखाय नोंखौ हामबाय होदों ओनसोलाफोरखौ जिसु दायोहाय नोंखौ बाख्नायनो नोंखौ खुलुमनो नोंनो गथायनो थाखाय जोङो बे नखरनिफ्राय गोजानाव ओंखारलांसिगोन आफा जाहाथे जोङो गोजानाव सहैनाय समावहाय नोङो बे हौवा गोदान आरो हिनजाव गोदान आरो गासै गथायारि सुबुंफोरजों लोगोसे थानानै जोंखौ दैदेनलांगोन बे गोजानाव सहैनानै इसोरनि नोंनि राव बाथ्रा गासैखौबो जोङो सानलायनानै खोनासंनानै बुजिलायनानै जोङो बे नखराव मोजां मोजां सफैनानै दिनैनि बेबायदिनो बे हाबानि भज गासिबो थांथिं खालामजानाय गाहामै जाफुंनाय बायदि जोंनि हौवा गोदान आरो हिनजाव गोदानजों लोगोसे थानानै बोर होदो जेसेबांनाखि दिनैनि बे हाबानि बहसाव मावग्रा दांग्राफोर आलासि हांख्रायजानायफोर गासैखौबो नोङो बे जोंनि नखरावहाय थामथिं खालामनानै ज' खालामगोन बेबायदि आसा मिजिंथिनानैखौ हामबाय होदों गासै मावग्रा दांग्रा गासै आलासिफोर गासैजोंबो लोगोसे थानानै बे जोंनि लाइमोन बेबायदिनो लाइमोन जोंनि हौवा गोदान हिनजाव गोदानफोरखौ बोर आशीर्बाद नोंनि मुङैहाय बिथांमोननो आखाइखौ लानानै बोर आशीर्बाद होफैनो हानाय बायदि जेसेबांनाखि आलासिफोरा हांख्रायजाबाय गासैखौबो जोङो बे नखरावहाय थामथिं खालामगोन आरो नोंथांमोना आसा मिजिंथिनानै जेसेबांनाखि जाथि बाहागि नखरारिफोर बे नखराव सफैनो हाबाय गासैजोंबो लोगोसे थानानै दैदेनबोनायखाय नोंखौ हामबाय होदों गासैबो न'खौ खुलुमग्रा सिबिग्रा न'आवहाय बिथांमोनखौ हेफाजाब होनो बोर होनो थाखाय बे नखरनिफ्राय ओंखारलांगोन बेबायदि आसा मिजिंथि लानानै नोङो हेफाजाब आश्रय लादों आफा ओनसोल आफानि इसोर दायो जोङो बे नखरनिफ्राय थांनायावहायनो गासैखौबो जोंखौ दैदेनलांदों आरो फैनायावबो जोंखौ लाबोदों बेबायदिनो गुसुं खाखानिनि गोथार मुंखौनो गथायदों फाबनिफ्राय बाथौग्रा सासेल' फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै बियो धर्मनि बिनाय जोंनि सानफ्रोमबोनि जानायखौ दिनै जोंनो जोंनि पापफोरनि निमाहा जोंनि पापफोरनि निमाहा जोंखौ आनजादाव दालांथारनिफ्राय जोंखौ अननायजों फबनाय फरमाजों लोगोसे दं हिनजावफोरनि गेजेराव बाख्नायजाग्रानि गोरोबथाय गोथार मारिया इसोरनि बिमा जों पापनि थाखाय बिदा आरजाथावनाय समामे जेराग्लाव मान्दाबर जोबथाय सामफ्रोमबो थामे जिसु मारियानि गोथार मुङा जोंनि थाखाय बिफा